पुरिनि बेरगावआव फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिनि रायजो राजाफोरजों लोगो मोनफैनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो बे रंजालि बैसागुआव बिसोरजों लोगोसे रंजाफाफैनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो माबायदि नुदों मानसिफोरा जिहेतु नोंथाङा सर्ट मुभि बानायनानै भिडिअ खालामनानै बे जौसांजों आरो नैबे मानसिनि गेवलां फोथाराव थानानै नुनायजों माबायदि फाराग मोनदों? ओरैनोथ' गोजोननाय मोन्दों जिखुनु जे आफादनि बिथांमोना हांख्राय हरदों बिसोरजों गोजोननाय रंजाफैनो मोन्दों बेनो बिराद गोजोननाय बेनो जों नुबाय बर' हारियाव उन्दै बैसोआवनो गोबां हाबा जायो दा बिथांमोननिसिम मा खावलायगोन आं बेखौ जेबो बुंनो रोंला बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दान बान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004388282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।